हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय। दायो जों थांगासिनो दैबाना जानाय जायगासिम नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो थाखाय। वाव दैबानाया जेथिंबो खुरखा जुना दोनदों माथो। नैबेखिनिया लामाया मोजांसोमोन लोगोफोर, नाथाय दैया मा खालामनानै जोंखौ नायलाय, जोबोद दुखुनांथावना गुगाजोब्बाय लामाफोरा। दायो जों मोनफैबाय दैबाना जानाय जायगायाव। नायनो हागोन नोंथांमोना नै दैया जेथिंबो लोमला जुनानै दं। बे दखान होनायाबो लोमला जुना दंमोन माने, ओमफ्राय दा एसे रानबोबाय, रानबोनायनि थाखाय एसे खमायना दं। कन्टेनमेन्ट जन थानायखाय ओंखारनो हायाखै। जेथिंबो दैबाना, नोंथांमोना नायना ला, जेरै थाङो एरैनो दै। बे गोदानै बानायनाय स्कुलमोन, लोमला जुना दोङो। मोसौ खानोबो जायगा गैजानाय दोङो, लामा सामा दोननाबाबो उपाय गैया, बेयावनो दोननो गोनां जादों। वाव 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 दै, वाव वाव जेरैबायदि बोहैदों बुरलुंबुथुर बादिसो। बारिफोरा लोमजोबना दोङो, थानो जायगा गैया, ओंखाम संना जानो। बे जों थाबायनाया, एसे थाबायलांनाया दंग नङा, बियो लामासो, पाका लामा। दंग बायदि नुदों जानांगो, बेयो दंग नङा लामासो। दंग बादि जानानै बोहैबोदों नै, बा माबादि बोहैदों दैया लामाथिं। बैथिं सिदा थाङोबानो माने पुथिमारि होननाय दैमा मोनगोन। बे पुथिमारिनि माथावरियानो बायनानै माने लामाथिं बोहैबोदों आरो। नैबे दा बोहैबोनाया बे पुथिमारिनि माथावरिया बायनानै बोहैबोदों, बिथिं सिदा होलांदों आरो नै। माय गड, बै साइडथिंनो पुथिमारि दैमाया बिथिंनिफ्रायनो माने बोहैबोदोंमोन आरो। हराव नैफोरबो लोमजोबनानै दंमोन, ओमफ्राय हरनि गेजेरावनो नैफोर बस्थाफोरखौ हाफोरखौ होथेनो गोनां जादों आरो बे जिंनिफ्रायनो जावखानानै, नङाबाथ' दैया बारासो बोहैलाङो। मोसौ दोननोबो जायगा गैयि जाबायलै, मायाव खाना दोनगोन, मायाव दोनगोन, मायाव गांखो होगोन इसोरनो साल्ला। नैखिनियाव मोनसे बायबावदो लोगोफोर, दुब्लिफोरा माइफोरा सेस जाजोब्बाय, दैबानाजों फबलाजोब्बाय। बे सुक्लाय दैमा, नोंथांमोना नायनानै ला, माबादि अबस्था खालामनानै दोनदों नै हौवाफोरा। सुक्लाय दैमा गय बिफांफ्रा नै बाला फबजोबना दोङो पलट सिस्टेमनि। नै न' दैमानिफ्राय न'आ बेसेबां खाथि जायो, जोबोद गिथावना।
हराव मैया बेफोरबो उथिजोबदोंमोन हरनि समाव दैया बोहैयावलागै गय बागान औवा नांथाना दं दाननानै दोनदों जाहाथे खुरखानो हाया होननानै जोबोद दुखुनांथावना बाथ्रा दे खिन्थु बाबा কই কোন নাই दैया न'आव लागै सोरखिबोदों इनै हराव बेफोरबो न'फोराव हाबजोबदोंमोन ओमफ्राय दा एसे रानलांबाय आरो नैला नैफोरावबो लोमफ्लावजोबना दंमोन उसिफावनानै दा रानलांबाय वा न'निफ्राय दैमाया बेसे खाथि जायो नै जोबोद गिथावना मा समाव मा जायो दैया दाबो रानाखै सिथ्लानिया खिथिजोब्बाय होनदों खुदिना खिथिजोब्बाय होनदों भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन